भेन्सार फरायसालियाव भेन्सारैनो आजिरा लानांदों सानै गाहाय फोरोंगिरि आरो सानै लेङाइ फोरोंगिरिया। साब्रै फोरोंगिरिया भेन्सार फरायसालिनिफ्राय भेन्सारैनो आजिरा लानांदों। नंगौ, बे समाव नोंथांमोननो साब्रै दुखुथिया फोरोंगिरिनि रादाब फोसावनो सिगांदों बड'लेण्ड बुब्लिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय दैमालु गोजौ फरायसालिया गायसनजादोंमोन 1997 आरो दैमालु गेजेर फरायसालिया गायसनजादोंमोन 1986 मायथाइयाव। बेनिनो गायसनगिबि गाहाय फोरोंगिरि दिनेन्द्र नार्जारी, गेजेर फरायसालिनि गायसनगिबि गाहाय फोरोंगिरि जनेन्द्र ब्रह्म आरो लोगो फोरोंगिरि नर्मदा लेम्बु, देवेन्द्र बरगयारी बिथांमोना गोलाव सम फोरोंगिरिनि बिबान लाना हाबा मावदोंब्लाबो नाथाय सरकारनि नोजोरनिफ्राय गोजान जानांबाय। अदेबानि बिथांमोनहा दिनै भेन्सारैनो आजिरा लानांबाय। दिनै बेनिनो गोबां ओनसोलनि रायजो राजा आरो बारग' फरायसाफ्रा गोसोआव हाजासे दावदाब लानानै बिथांमोनखौ गोसो गोथारै मान बावदों। मख'नो गोनांदि बे गोलाव समाव गोबां फरायसालिमाफ्रा सरकारि गनायथि मोनबोदों, नाथाय नैबे दैमालु गोजौ आरो गेजेर फरायसालिया सरकारनि नोजोराव गोग्लैयैया जोबोद दुखुनांथाव। आजिरा मोननाय फोरोंगिरिफोरखौ बिदाय होनाय हाबाफारियाव गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। भेन्सार फरायसालियाव फोरोंनानै दिनै भेन्सारैनो नोंथांमोना रिटायार जानो गोनां जाबाय। दा बेनिखायनो नोंथांमोनखौ बारग' फरायसा आरो नैबे सामलाय आफाद, स्कुल सामलाय आफादा नोंथांमोनखौ बिदाय होनाय मोनसे हाबाफारि बेयाव खुंफुंदों। माबायदि मोनदों फिलिंसआ? जोबोद मोजां। माने 38 इयार्स फरायदों थांदों खबराबो मोनलायला गोजाननि। दिनै जे लास्ट अबस्थायाव मोनबाय, खुब मोजां मोनदों आरोखि, गोजोननाय मोनो। माने दिनैनि बादि मोनसे मोजां माबा मोनाखै आरोखि। रिटायारा जादोंबाबो मोनाखै, आं 22 जादों। खिन्थु दिनैनि बे दिना बयखौबो लेंहरनानै जोंनि डिपु बाहायना मोनसे प्रग्राम बानायदों, बेवहाय बिसोर नुजाफैनो हादों, बिसोरखौ नुनानै आं मोजां मोनदों आरो। बे गोलाव समाव सुजुग अभिषेकआ माबायदिमोन फोरोंनायनि बेलायाव? सोर आंनिया? आंथ' इसोरनि अननायाव बेमार आजारावबो गोलैफेराखै, थाखा फैसा मोनाब्लाबो बे दिगे आङो खुनु गाहायाव थायाखै। जेसे हागौ आं एसे सार्भिस होदों। माने आंनि जिबननि क्वालिटि आरो जिबननि माबायानो गोहोआनो बेल'खा। जेसेबां हागौ एसेबां आङो बे 38 इयार्सखौ माबा खालायदों आरोखि। नोंथांमोना जे गोलाव सम फोरोंनानै भेन्सारैनो रिटायार जाफैनो गोनां जाबाय। नोंथांमोननि फरायसालि बा नोंथांमोननि जे सरकारि जानांगौ बे जाबोआसै, नाथाय फैबाय थानाय समाव बे फरायसालिखौ सरकारि खालामनांगौनि थाखाय सरकारखौ मा खावलायगोन? सरकाराथ' खालामथारनांगौ, जों खावलायहरो आरोखि, खालायनांगौ। खालायोबा जे जोंनि जायो बे नङा, बेहाय रायजो राजानि। खारन जोंनि बे फिडार स्कुलफ्राव बिराद गाहायाव थानाय एल पि स्कुल दंमोन, बे जायगानि गथ' गथायफ्रा गोदो खुनुरुखुम एल पि फरायबाय थाबाय, गामि दरसे सानै साथामल' हाइ स्कुल एम इ स्कुल फरायनाय दंमोन। जों बेखौ हाग्रा बंग्रानि गेजेराव जे खालायनो हाबाय, खालायनानै दिनै जोंनि सात्रफ्रा हाजार जाबाय आरो 38 इयार्सआव। आरो बे एरियायावथ' दा मथा मथि घरे मेट्रिक पास, BA पासआबो ओंखारगासिनो दं। बेनो आरो जोंनि माबा देरगानांगौआ। दिनैनि बे आंखौ सोंनायनि निउसटार नोंथांमोन, जोबोद धन्यबाद। नंगौ, जोंनि जिबनाव बहुद दुखु खस्थ'नि स्ट्रागलजों जोङो फैबाय। 1986 निफ्राय जोङो आं सेक्रेटारि जाजेननायाव ओरैबायदि मोनसे आं थांखि लादों, बेनो फार्स्ट बेनो लास्ट, बे मोनसे आंनि जिबनाव आंहा साननानै थाखादोंमोन। दा दिनै लास्ट पर्यायसिम फैनानै गेजेर ससेयाव मा जादों मा जायाखै बेथ' थांबाय। आंनि लाइफआव मोजां साख्रि फैदोंमोन, आं बेखौ लायाखै। आङो बे दैमालुखौनो फोथांथारगोन होननानै समायखेरा लाखानाय बायदि जानानै आं दिनै बे पर्यायसिम फैदों। दिनैनि दिनाव आंनि बे गोबाव सम
माव बिदाय जालांनाय फरायसाफ्रा दिनैनि थारिखआव फैनानै बरायफैदों बाहाय आंहा जोबोद साबायखर बेनिख्रुइ साबसिन आंहा जिबनाव मोनगोनखौ आं सानाखै दिनैनि दिना जोबोद अनलायनाय आरो माने बाख्नायनाय दिन जारिमिन सान बेखौनो आं बे गोलाव सम भेन्सार फरायसालियाव फोरोंनाय समाव नोंथांनि जे अनजालि बिसि अबजेक्सनफोर खालामदोंमोन नामा नोंथां? औ बेथ' जाखागोन स्वाभाबिक बे गोबाव माने आङो हाबा जायै सिगांनिफ्रायनो माने बाहाय खालामदोंमोन बिनिफ्राय उनाव बैसो जानाय लोगो लोगो बोथोरनि थिननायाव आङो हाबा जादों आंनि बिहाव बिखुनजोआ जोबोद गोरों आरो आंनि मिसेसनि फेमिलिफ्राबो जोबोद गिदिर दा बिथांमोना आंनो साख्रि होदोंबाबो आं लायाखै दा बाहाय मिसेसआ माने बियो गोजानावबो थांजानो बादोंमोन आरोखि साख्रिखौ बाहायनो मोनबाय बायले खोमा होननानै थादों दा बेहाय एखमबा ओरैबायदि माने दुखु मोनो एथ'ग्राब सेक्रिफाइस खालामबाय नोंसोर साख्रियानो जायाबा मा मावबावखो ओरैनो थादोना हाल मावदोना होनो बे समाव आं बुंदोंमोन मानो हाल मावनांगौ गोरोंमोन सालाय जोङो बे स्कुलजों मोनजायाब्लाबो इसोरा जोंनो माबा मोनसे दान होखागोन बे दानजोंनो जों मोनजागोनब्ला नोङो आंबो बुङोमोन बेनिफ्राय बियो दुखु थाब्लाबो बियो उनाव गोजोनोमोन ओमफ्राय बियो सानखायो बेबो इडुकेटेड मानसिखाय माने इडुकेसनानो एकदम माने जोंनि माने सम्पति बा इडुकेसनानो जोंनि मान सन्मान होननानै बेयो आंनि मेसेजआ सानोमोन गावहा जिबनाव दा साख्रि मोनबाय बे साख्रि मोननायनि जिबनाव बांसिन गोजोननाय थादों आंनि फिसाया मोनाब्लाबो बियो सेक्रिफाइस खालामथोंसै आं जाहोगोन होननानै आंनि मेसेजआ बुङो दा दुखुखौ बारा खामाखिसै आरोखि दा बेखिनि जिबना बेखिनियाव फैदों आरोखि आंनि गथ' गथायखौनो मा होनबावनो बुंनोबो लाजियो थेवब्लाबो आं खोन्थासै आंहा 2 गथ' दंमोन माने सासे फिसाजो बे ओमफ्राय सासे फिसाला आं फिसाजोखौ MA पास खालामहोनानै बिलाइ हरबाय आरो सासे दा रासियानिफ्राय डक्टर जानानै फैबाय दा इण्डियायाव मोनसे एग्जाम होगोन बेखिनि आरोखि दा माने फिसाला सासे फिसाजो सासे बे दा रासियानिफ्राय 6 बोसोर थानानै MBBS खौ कमप्लिट जानानै फैबाय दा दिल्लीयाव बियो दङ एग्जाम होनो थाखाय MCIनि दिनैनि दैमालु गोजौ फरायसालिनि खुंफुं आफाद बे खुंफुं आफादा जोंखौ जे मान होनानै थांखांनाय फरायसा एक्स स्टुडेन्ट फरायसुलि बिथांमोनहा जे जोंखौ एथ' गिदिर आयोजन खालामनानै जोंखौ बरायदों बेवहाय आं गोसो गोरबोजों गोजोननायजों आं गाबनो ओंखारदों मिजिंथियो बिथांमोननि नाजानाय मावफुंनानै होनायनि गेजेरजों जोंनि बे फरायसालिया गब'देद जायाखैबाबो जोंनि डिरेक्टर बिथाङा जोंजोंनो लोगोसे नुजाफैनायाव बिथांनिसिम खावलायनाय थाबाय बिथाङा जाहाथे जोंनि बे फरायसालिखौ गभर्नमेन्ट खालामनानै होयो बेनि थाखाय आं बिथांनिसिम खावलायदों आरो रोजा रोजा साबायखर होदों जोंनि फरायसा बिथांमोनहा जोंखौ जे मान सन्मान होनानै जोंखौ जे एफा गिदिर आयोजननि गेजेरजों बरायदों बे बरायनायखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम साबायखर बावदों जोंनिनो फिसा हिसाबै जोंखौ बे ओनसोलनि गार्जेन सासे गोख्रों गार्जेन हिसाबै मिजिंथिनानै जोंखौ जे अनसायनाय होदों बेखौ आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायदों बे गोलाव समाव गोबां फरायसालिफोरा गभर्नमेन्ट जालांदों नाथाय नोंथांमोननि नैबे फरायसालिया दुखुथियायै बे सरकारनि नोजोराव गोग्लैयाखिसै दा बेयाव दायनिगिरि हिसाबै सोरखौ बुंगोन सारा बे बुब्लियाव आङो सरकारनि माखासे जोंबायदि बेक्ति जायफ्रानाखि फैसा एबा रांखावरिनि लालसा गोनां बेक्तिफोर दङ
बिथांमोनखौ सिदायै सोंखारियो बिथांमोनहा जेखि जाया थाखा फैसानि मा होनो बेखौ खांगालाव लुगैनायाव माखासे जानथारनांगौ सार्टिफाइ जे जिनिसा जोंनो सापर्ट होयोमोन जोंखौ रैखा होयोमोन बेबायदि माखासे सापर्टआ सार्टिफिकेटफोरखौ दोनखोमानायाव जोङो गोख्रों हिसाबै बे फरायसालिनि फोरोंगिरि स्टाफ जानानै सोंखारियो नामफोरखौ बुंनो थांनो नांला जोंनि माखासे बर' व्यक्तियानो बिथांमोनहा स्क्रुटिनि कमिटिनि मेम्बारशिप जानायाव सोरबाया क्लारिकेल जाय बिथांमोनहा खेरानि साख्रि मावदों बै बिथांमोनहाबो माखासे डाइरेक्ट इनडाइरेक्ट थाखा फैसानि लबियाव जोंनि बे फरायसालिखौ एसे गाज्रि नोजोर लानानै जोंखौ बेबायदि गाज्रि थासारियाव खैफोदाव खोख्लैदों बेनि थाखाय दुखु नांनानै बिथांमोनखौ सोंखारिब्लाबो दा सोंखारिनानै उफाय गैला बिथांहा जा जोंखौ खस्थ' होबाय बियो अबंगसायासो मिथिसिगोन अबंगसानि खाथियाव बेनि दायखौ दोनहरथ'बाय आं सारा जे गायसनजेननायनिफ्राय गोलाव सम बेयाव फोरोंगिरि बा गाहाय फोरोंगिरिनि बिबान लानानै मावबोबाय दा बेयाव नोंथांनि गोसोआव थानाय साबेसे एबा सोर स्टुडेन्टफोरा मा जानानै दं सार ओरैनो आंनि गोसोआव दा आंनि नुनायाव जोंनि खाथियावनो दा गंग्रि हाइ स्कुल दङ गंग्रि हाइ स्कुलाव सासे साइन्स डिपार्टमेन्टआव फोरोंगिरि हिसाबै मावगासिनो दङ दासिमबो बिथाङा बिएडबो लाबाय बावैसोनो हेडमास्टार जागोन आं बेखौ मिथिगौ बेनिफ्राय बे गामिनिनो सासे जोंनि खाथियावनो गंसे एमभि स्कुल दङ एमभि स्कुलनि गाहाय फोरोंगिरि जानानै दङ बिथाङाबो आरो माखासे उकिल जानानै दङ बिथांमोनखौबो वेलकाम खालामदों माखासे बेबायदिनो खेरानि मावनानै दङ बिथांमोनहा जे जोंनि अनसायनायाव जा एसे पाठदान बा फोरोंनायाव जोंनि फोरोंनायनि गेजेरजों बिथांमोनहा जे गेदेर गोलाव जाबाय बिथांमोनखौ बाख्नायदों आरो आङो अनसायदों जोंनि बड'लेण्डनि जानानै बिथांमोनहा बड'लेण्डनि खामानियाव जाहाथे मोजां रोखोमै मावो थाखा फैसानि सायाव जाहाथे लब जाया आं बेखौ आं फोरोंगिरि हिसाबै आंनि फरायसा हिसाबै बिथांमोनखौ खावलायदों आङो सोरखारि फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ बुंनो थांला खिन्थु नोंथांमोना भेन्सार स्कुलाव फोरोंगिरि जानाय हिसाबै नोंथांनि जिउ खुंनाय बा फरायसालि सामलायनांगौ माबायदि जेंना भुगिबोनांगौ सार फरायसालि सालायबोनायाव बे 33 बोसोर बैसोआव गोबां रोखोमनि फरायसाफोरखौ बेंनायाव आंनि असे फिसानि समान हिसाबै एसे खेंख्रा खेंख्रि पाठदान खालामनायाव फोरोंनायाव जादोंमोनब्ला बिथांमोनखौ आं उफाय गैयैयाव माखासे बिथिङाव खरा जायाब्लाबो गाहाय फोरोंगिरिया जाया हिसाबै बिथांमोनखौ माजे समाय पानिशमेन्ट होबोदों खाथिरथाया जाहैबाय सोलोंसा हिसाबै रोंनांगौ बे पाठदाना मोजाङै थांनांगौ हिसाबै लेसन दाना मोजाङै फोरोंनांगौ हिसाबै गंसे फरायसालियाव गोबां रोखोमनि बाथ्रा लायै फरायसाफोर थायो बिसोरखौ जोङो गेबें लामायाव लाबोनो थाखाय पानिशमेन्टबो होबोनाय जादों फरायसा बिथांमोनहा बिनि थाखाय जाहाथे दुखु मोना गावसोर रोंनांगौ बेलायाव रोंथारनांगौनि थाखाय फोरोंगिरि साफ्रोमबो जोङो दायित्व लायोब्ला बे दायित्व लायोब्लासो फरायसालिया नाम मोनो बे हिसाबैनो आं आंनि माखासे लेङाइ फोरोंगिरि बिथांमोनखौबो बुंनाय जायोमोन खबरदार एसे स्ट्रिक्ट जानांगौ क्लासाव कम्पाउन्डआव हाबनाय लोगो लोगो मोनफ्रोमबो बिथिङावनो सोरबा फरायसाया खेलिमेलि जुदि आखु दिन्थिदोंब्ला बेखौ जों सिदायाव लाबोनांगौ होननानै आंबो बिथांमोनखौ फोरोंनाय जायोमोन बेनिफ्राय माखासे न'खर सालायनायावथ' जोबोद रोखोमैनो गेना गोरोन्थि लोगोसे बिया बारु जानानै फरायसाफोरखौ आंनि गथ'फोरखौ सानै गथ'फोरखौ फोरोंनायाव बिराद खस्थ'आथ' मोनबोदों नाथाय आङो एसे आबाद खेथि मावबोदों हिसाबै आफानिफ्राय
9 बिगा जा गायग्रा हा दंमोन बेवहायनो आं सम मोननायाव गायदों फोदों बेनिफ्राय बागान दंमोन गय बागान गैयाब्लाबो 10-12 बिगासो दंमोन आं बिजों गथ'फोरखौ फोरोंनो हादों सासे एमकम फोरोंनो हादों सासे बिए फोरोंनो हादों बेखिनि आं न'खर सालायबोदोंमोन आरो गिबियावनो दिनै दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालिनि 4 रिटायार पारसन बिसोरखौ बिदाय होनाय बे फोरबो बेवहाय मिडिया पारसन नोंथांमोना बाहागो लाफैनो हानायनि थाखाय आं गिबियावनो खुंफुं आफादनिफ्राय साबायखर जासिबाय जे दिनैहाय दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालिया 1986 मायथाइयाव दैमालु गेजेर फरायसालिया गायसनजादोंमोन आरो 1996 बे मायथाइयाव दैमालु गोजौ फरायसालिया गायसनजादों दा बेहाय जेनेखि गायसनगिरि आरो बेवहायनो हाबनानै फोरोंगिरि महरै मावनाय बे फोरोंगिरिफोरा दिनै रिटायार जाबाय दा बेनिनो फोरोंगिरि हिसाबै जनेन्द्र ब्रह्म बियो गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिमोन दिनेन्द्र नार्जारी सार बियो एमइ स्कुलाव एसिस्टेन्ट टिचारमोन आरो बियो फैयै फैनानै हाई स्कुलनि गाहाय फोरोंगिरि जाफैदों आरो बेवहायनो देवेन्द्र बरगयारी सार बे बिथाङा बे साराबो एमइ स्कुलाव एसिस्टेन्ट टिचार मावबोदों आरो हाई स्कुलावबो मोनसे समाव एमआइएल आयदाखौ बियो फोरोंदों आरो एमआइएल आयदाखौ जेब्ला बिथाङा फोरोङो दैमालु गोजौ फरायसालिनिफ्राय 2010 इं मायथाइयाव अल आसामनिनो गेजेराव बांसिन नाम्बार मोननाय मोनसे मार्क्स लाहोनो हानाय खालामहोनो हादों आरो बेहाय सासे जोंहा बायद' दंबावो नर्मदा लेम्बु बिथांखौबो जोङो दिनै मान बावदों मान बावनायजों लोगोसे जोंनि मोनसे दुखुनांथावा जाहैबाय जे दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालिया दासिमाव सरकारि नङा बे सरकारि नङै खारननि थाखायनो जोङो दिनै नैबे फेयारवेलनि प्रग्रामाव बा इक स्टुडेन्टआ जथायै मोनसे खुंनानै मान बावनाय बेवहाय जोङो दानि बिटिसिनि बा बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि मानगोनां जगदीश प्रसाद ब्रह्म सारखौ जोङो लेंहरदों आरो बे हाबाफारियावनो जोङो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांखौबो जों लेंहरदों दा बिथांमोनखौ लेंहरनानै जों दिनैनि मेलाव जोङो बिथांमोननि स्पिचनिफ्राय जों बुजिनो हाबाय जे फैबाय थानाय समाव गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्टआ फरायसालि लायोब्ला दैमालु स्कुलाबो थांफागोन दैमालु स्कुलाबो प्रभिन्सियेलाइज जागोन बे खोथाखौ जोङो बे सारमोननिफ्राय खोनानो मोनबाय आरो बेखौ खोनानो मोननानै जोङो इक स्टुडेन्ट हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनो जोंनि देरसिन गोजोननाय